दाबो गावखौनो माबा सिब बादिसो नुखायो आरो मिथिबाय आंथ' धर्मनि गुरु नंला जाहैबाय नङा होमबा नोंथांमोना मिथिगौ आङो सासे राजनितिनि मानसि नङा आङो राजनितिनि मानसि होननानै मिथिगौ राजनिति खालामबाबो आंहाबो धर्म दं साफ्रोमहाबो धर्म थायो माबा मोनसे नङा मोनसे जायखिया धर्मखौ जोङो बिसास खालामलायनानै गोसो होसारनानै जुदि खामानिखौ मावलाङोबा साक्सेसफुल जागोन दिनै जों जेरै आङो दिनै जेरै जेरदों मालाय मालायनो आंहा बिसासा दाबो जोबाखै जेरैखिजाया सरकार बानायथारगोन आंहा इसोरनाव बिसास खालामनाय दङ जेरदों मालाय मालायनो जेरैखिजाया सरकार बानायथारगोन होननानै आंहा बिसास दङ बेयो मोनसे आंनि आत्मबिसास दाबो गावखौनो माबा सिब बादिसो नुखायो आरो मिथिबाय नोंसोरसो सानजाना थानानै आंहा बिदि आरो बेबायदि दा बेफोरो बिसासनि सायाव खामानि मावनायनि सायाव सोनारो दा नंखाय नंगौबा उनाव नुगोन नोंसोरो आंहा बिसास दंथार आत्मबिसास नै दासो आर'नाइ सोनाय सिगां मा रायज्लायबावदों आं बिसोरजोंनो फनानो फन सोर आवगायग्रोनो हायो दा मा रायज्लायबावनो समायाव 5 मिनिटल' ना बहुद बुंनांगौ दंमोन धर्मनि सोमोन्दैयानो जा राजनितियानो जा समाजनि सोमोन्दैयानो जा दा मा दंबावनो आद्रा नोंसाव बिराद खामानि थाबाय उनाव आरो एजेन्डा दंबावो आरो आलासिफोरबो दंबावो माबा सनितपुर बिश्वनाथ धेमाजि बेफोरनिफ्रायबो दं होननाय खोनादों गैया ना दङथ' थांगोन आं हेलिकप्टार लानानै बेहाय मिथिबाय इलेक्सनाव देरहाहैनोसैलाय धेमाजि लखिमपुर सनितपुर बिश्वनाथ गलाघाट शिबसागर डिब्रुगड़ लायनोसैलाय इलेक्सनाव जोङो एकदम मारै फाथाफाथि मिथिबाय बे जायखिजाया आंना ओरैसो जाय जेरावखि थाया मानो बर'आ बर' हिसाबै थांनानै थानो मोननायनि खामानिखौसो आं मावो जों बिटिसि मोनदों बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो बर'खौनो रायज्लायबाय थानो मोनथों जाय धर्मखौ लानानै दिनै बर'आ थांनानै दङ बे धर्मखौनो लानानै थांनानै थानो मोनबाय थाथों बर'आ बर' हिसाबै थांनानै थानायनि अधिकारखौ मोनबाय थाथों जेरावखि जाया बिटिसिनि बाहेरायाव सारा भारतआवनो बेखौसो आं खामानि मावो सोरबा सोमाव हादों बिटिसिनि बाहेरानि बर'फोरखौ जों थानायाव दिनै दांनानै नायनाय गोराया बिदिसो दा जोंना बिदिसो ओंखायनो जोङो ज' जानांगौ आरो 1 नाम्बार खोथाया बेनो जों जेरावखि थाया मानो बयजोंबो जोङो मिलायलायनानै थानो रोंनांगोन राजनितिया आलदा आलदा जालायनो हागौ खिन्थु जोंनि गेजेराव दावराव दावसि जानो नाङा दावराव दावसि जायोब्ला फरायनायनिफ्राय आरम्भ खालामनानै बा बेफार बानिज्यनिफ्राय आरम्भ खालामनाय गासिबो नस्थ' जाजोबो ओंखायनो आं बिराद खावलायबाय थादों जों जेरावखि जेखि धर्मनि मानसियानो जाया मानो जेखि राजनिति पार्टिनि मानसि जाया मानो जोङो जायगायाव सान्थि आरो खौसेथिखौ जेरैखिया लाखिथारनो रोंनांगोन अब्लासो जाथिया दावगालांगोन नङा होमबा सानफ्रोमबो खुलुमबाय थाबाल' जानाय नङाथ' एसे खामानिबो मावनांगोन नङा होमबा एसे खामानिबो मावना होनलाय मैयानिफ्राय दिनैसिमफ्राय जोङो आफा इसोरनाव आर'ज गाबबाय जोंनि साननाय लुबैनाय बेफोरखौ जोङो आर'ज गाबगासिनो दं थिगैनो दङ गाबोननिफ्राय जोङो गाव गावनि जिउ खांनायनि थाखाय मा हाबाफारि मावनांगौ मा मावनांगौ बेखौ जों मावहैसैलाय नङा होमबा ना मावोब्ला मा मावा होननो नागिरदों बे थिगासे गोबां एजेन्डा दं सावरायदो साक्सेसफुल जाथों आं बेखौनो आसा खालामबाय इसोरनाव जों जायफोर उद्देश्य बा जायखौ साननानै जोङो आफा इसोरनाव गाबख'दों
बियो जाफुंसारथारथों आरो आंनिया मोनसे जों सरकारा खिन्थानांगौ दे थेंक इउ धन्यबाद